खुलुमबाय बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडियोआव आं उपमारानि दैमारी दिनैनि गाहाय रादाबाव दं। सोरखारा गोसो थायोब्ला रन्जन दैमारीखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हायो मानास सरनियानि बिबुंथि। बिपिएफआ बिजेपिआव गोरोबफानाय आरो गोरोबथा खालामनायनि बागै सावरायाखै। कभिडनि गोदान एसअपि रायजोनाङै मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय कार्फ्यू इन्टार डिस्ट्रिक्ट बन्द थागोन। मन्त्री अतुल बरानि देहायाव करोना पजिटिभ। चिराङाव दायना सन्देह खालामजानानै सासे आइजोआ बुथारजादों। भबानिपुर खयराबारियाव बाक्सा पुलिसा गंसे पिस्तल आरो गरद' गोथां गुलि बोखांनो हादों। बक'आव मेघालय फारसे सिखावै लांनाय गंथाम टाटा टिकाइ ट्राकजों लोगोसे मा 39 मोसौ जब्द। लाभलिनाया अलिम्पिकनि मेडेल लाना भारताव सौफैबाय। दानिया आबुं रादाब। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि मुंदांखा उकिल मानास सरनियाया समबारखालि बाक्सा जिल्लानि गरेस्वराव खौरांगिरिनि मेल खुंनानै बुंदों दि आथिखालाव आगु एनडिएफबिनि गायसनगिरि आरो बर' हारिनि थाखाय गावखौ बावसोमबोनाय रन्जन दैमारीखौ आसाम सोरखार आरो भारत सोरखारा गोसो जायोब्ला जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हायो। आथिखालाव जुदिअबा मोनबा बोसोरनि दायाव दायनिगिरि जानानै दं बैफोर दायखौ गुरुं खालामफिननो हायो। मानो होनोब्ला रन्जन दैमारीया बर' हारिनि थामोनथाखौ लानानैसो बैफोर दावहाखौ भारत सोरखार एबा आसाम सोरखारजों नांबोदोंमोन। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जेब्ला बिटिआरनि गोजोन गोरोबथा खालामदोंमोन अब्ला आसाम सोरखारनि बिथोन बायदियै गाव एडभकेट मानास सरनियाया रन्जन दैमारीखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ होननानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव मोनसे बेल पेटिशन खालामदोंमोन। नाथाय बे बेल पेटिशनखौ सोनारनानै माखासे साननि थाखायल' उदां खालामनाय जादोंमोन। जाहोनाव रन्जन दैमारीया जोबथेसालियाव थाहैफिननो गोनां जादों। नाथाय दा गोजोननाय लाबोनो थाखाय बयबो बर' रायजो राजानि लुबैनाय बायदियै आरो साननाय हनायखौ नोजोर होनानै आसाम सोरखार आरो भारत सोरखारा नाजायोब्ला रन्जन दैमारीखौ जोबथेसालिनिफ्राय जामिन होहोग्रोनानैब्लाबो अरायनि थाखाय उदां खालामनो हायो होननानै एडभकेट मानास सरनियाया बुंदों। बिजेपि आरो बिपिएफनि गेजेराव सावरायगासिनो थानायखौ सिमान लाबाय आसाम रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिताया। बिपिएफआ हाग्रामा महिलारी आरो बिपिएफ दोलोजों फिन गोरोबथा खालामनायनि बागै सावरायगासिनो दं होनना माखासे खौरां बिजोङाव फोसावनायनि उनाव मोननै दोलोनि गेजेराव सावरायनायखौ सिमान लादों भबेश कलिताया। अब्लाबो बिपिएफआ बिजेपिआव गोरोबफैनाय आरो गोरोबथा खालामनायनि बागै आफादारि थाखोआव जेबो रोखोमनि सावरायनाय जायाखै। मोननै दोलोनि गेजेराव गुबुन गुबुन राजखान्थियारि बिथिंनि बागै सावरायगासिनो थानाय जादोंब्लाबो गोरोबफानाय एबा गोरोबथा खालामनायनि बागै दासिमबो सावरायाखै होननानै भबेश कलिताया रोखा बुंथिदों। मख'नो गोनांदि बिटिसिआव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल आरो बिजेपिनि गोरोबथाया बाङाय थागोन आरो बिटिसिनि जथायारि सोरखारा सोलिबाय थागोन होननानैबो भबेश कलिताया रोखायै बुंदों। ओरैहाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया प्रमद बर'खौ बिटिसिनि चिफ मासिखौ एंगारहोना तामुलपुराव जानो गोनां उफेरा बिसायख'थियाव बाहागो लाहोगोन आरो आसामनि केबिनेट मन्त्रि खालामगोन आरो हाग्रामा महिलारीनो बिटिसिनि चिफ मासिखौ होफिनगोन होनना माखासे खौरां बिजोङाव फोसावनाय खौराङा नंखाय आरो बेयाव जेबो सैथोथि गैया होननानै भबेश कलिताया बुंदों। बेजों लोगोसेनो रायजोआव जानो गोनां गासैबो उफेरा बिसायख'थियाव मोनफ्रोमबो बियाबावनो बिजेपिनि बिजाथिया देरहागोन होननानैबो भबेश कलिताया दाबि खालामदों। आथिखाल कभिडनि थासारिखौ नोजोर होना आसामनि सावस्रि बिफाना गोदान एसअपि फोसावदों। आसामनि सावस्रि मन्त्रि केशव महन्तआ दिनै बङाइगाव सिभिल हस्पिटालाव दावबायफैना मोनसे खौरांगिरि मेल खुङो आरो कभिडनि गोदान एसअपिखौ फोसावो। सावस्रि बिफाना फोसावनाय कभिडनि बे गोदान एसअपिआ गाबोन फुंनि 5 रिंगानिफ्राय गोहोम गोग्लैगोन। सावस्रि बिफाना दिनै गोदानै फोसावनाय नेमखान्थियाव कभिडनि कार्फ्युखौ एसे गुरुं खालामनाय जादों। सोरखारा साननि कार्फ्युखौ बोखारबाय। गाबोननिफ्राय रायजोनि दरफ्रोमबो जिल्लायावनो मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कार्फ्यू सोलिगोन। रायजोनाङै बेलासे 5 रिंगासिम गासैबो दखान गला आरो फालांगियारि फसंथानफोरा खुला थागोन।
नाथाय मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लायाव दावबायनाय एबा इन्टार डिस्ट्रिक्ट हान्थिनायखौ दासिमबो खुला खालामाखै। गोदान बिथोनलाइ फोसावागौमानि रायजोआव इन्टार डिस्ट्रिक्ट हान्थिनाय बन्द थाबाय थागोन। मख'नो गोनांदि आसामाव करोना भाइरासनि नैथि दोहौ गाग्लोबनायनि थाखाय थांनाय 21 मे खालारनिफ्रायनो रायजोनाङै इन्टार डिस्ट्रिक्ट हान्थिनायखौ होबथाना दोननाय जादों। मख'नो गोनांदि गोदान फोसावथाय फोसावफिनागौमानि गासैबो स्कुल आरो कलेजफोरा बन्द थाबाय थागोन। आसामनि आबाद आरो सिमना जौगाखां बिफाननि मन्थ्रि अतुल बरानि देहायाव करोना पजिटिभ मोनदों। रबिबारखालि मन्थ्रि अतुल बरानि देहायाव करोना पजिटिभ टेस्ट जायो। बे समाव मन्थ्रि अतुल बराखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव थिसनदों आरो कभिड ट्रिटमेन्ट खालामनाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला मन्थ्रि अतुल बरानि देहायाव करोना भाइरासनि लैखोन नुजानायनि उनाव मैया कभिड-19 टेस्ट खालामनाय जायो आरो गमामायैनो अतुल बरानि देहायाव करोना पजिटिभ मोननो हायो। मख'नो गोनांदि मन्थ्रि अतुल बराया करोना पजिटिभ टेस्ट जानायनि सिगां बावैसो आसाम मिज'राम सिमनायारि ओनसोल लेलापुराव दावबायहैदोंमोन। बबेखानि अतुल बराया आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुमावबो बाहागो लादोंमोन। बेनिखायनो गावजों कन्टेक्टआव फैनाय साफ्रोमबो सुबुंखौनो करोना टेस्ट खालामनो खावलायदों मन्थ्रि अतुल बराया। चिरां जिल्लानि रुनिकाटा थानानि बेन्दोंआव गोग्लैसोनाय ओनसोल खुमगुरि गामियाव दायना सन्देह खालामजानानै 60 बोसोर बैसोनि सासे आइजोआ बुथारजादों। बुथारजानाय आइजोआ खुमगुरि गामिनि बजन किस्कुनि बिसि बाले मार्डि होननानै पुलिसआ सिनायथि होदों। रबिबारनि हराव जालांनाय बे जाथायनि सोमोन्दै जेब्ला पुलिसआ खौरां मोनो अब्ला चिरांनि एएसपि प्रकाश मेधिजों लोगोसे चिरांनि मेजिस्ट्रेट आरो रुनिकाटा थानानि असि रामचन्द्र राभामोनहा गोबां पुलिस जवानजों लोगोसे जोबोर हेंथा-हेंसिनि गेजेरजों खुमगुरि गामियाव सौहैदोंमोन। जाथायनि सोमोन्दै सुग्रोमनानै उनाव गोथैखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय काजोलगाव जोहोलाव सोमला मेम'रियेल हस्पिटालाव लाबोनाय जादों। जाथायनि सोमोन्दै सुग्रोमनानै उनाव गोथैखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय काजोलगाव जोहोलाव सोमला मेम'रियेल हस्पिटालाव लाबोनाय जादों। गोलाव आरो जोबोर गाज्रि लामा मोनथाम दैमा बारलांनानै हान्थिनानै थांनाय फैनायाव गोबाव सम नांदों आरो आथिखालाव बे दायनिगिरि रावखौबो हमनो हाथ'नाय जायाखै होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा आरो थानानि बेन्दोंआव भबानिपुर खयराबारि गामियाव ओरैनो गोग्लैसोनानै थानाय गंसे 6.65 पिस्तलजों लोगोसे मेगजिन आरो गरद' गोथां गुलि बोखांनो हादों। सालबारि महकुमानि एसडिपिअ समिरन बैस'आ खौरांगिरि मेल खुंनानै मिथिहोदोंदि खयराबारि गामिनि सासे सुबुङा बै पिस्तलखौ हायाव गोग्लैनानै थानाय नुसनग्रोदोंमोन। लोगो लोगो पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसआ जेबो गोबाव खालामाजासे सिआरपिएफ जवाननि हेफाजाबाव बै गामियाव थांदोंमोन आरो बै पिस्तलखौ बोखांहैदों। पुलिस अफिसार समिरन बैस'आ बुंबावदों दि थांनाय 4 आगस्तआव गंसे सिएसपि बेंकआव डाकायथि जानाय जाथायजों बै पिस्तला लोब्बा दं। मानो होनोब्ला जाय डाकायतखौ पुलिसआ हमनो हादोंमोन बै समाव बिसोरनि आखाइनिफ्राय पुलिसआ गंसेल' पिस्तल मोननो हादोंमोन, नाथाय पुलिसनि मिथिनायाव पिस्तला गंनै जानांगौमोन। कामरुप जिल्लानि बक'आव सेकादारि बेकेलि राभा फरायसा आफादनि हेफाजाबाव पुलिसआ गंथाम टाटा टिआइ मिनि ट्राकजों लोगोसे मा 39 मोसौ जब्द खालामदों। बे गंथाम टाटा टिआइ मिनि ट्राकजों गासैबो मोसौखौ मेघालय फारसे लांदोंमोन होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। आथिखालाव बे केसखौ नायबिजिरनानै पुलिसआ रेजिस्टार खालामबाय होननानै मिथिहोदों। टकिय' अलिम्पिकनिफ्राय ब्रन्जनि मेडेल लाना भारतआव सौफैफिनबाय आसामनि मुंदांखा बक्सार लाभलिना बरग'हाइया। लाभलिनाजों लोगोसे टकिय' अलिम्पिकआव मेडेल आवथायनो हानाय गेलेगिरिफोरा दिनै जापाननिफ्राय भारतआव गिदिंबोफिनबाय। बे टीमाव दं लाभलिना बरग'हाइजों लोगोसे गल्ड मेडेलिस्ट नीरज चोप्रा। अलिम्पिकआव मेडेल आवथायनो हानाय गुबुन गेलेगिरिफोरा सिगाङावनो जापान नागारना भारतआव सौफैदों। मिथिनो हानाय बादिब्ला अलिम्पिकआव मेडेल देरहाना लाबोनो हानाय गासैबो गेलेगिरिफोरखौ दिनै मोनाबिलिनि 5 रिंगायाव सरकारा बरायगोन। बेनि थाखाय दिल्ली पुलिसआ ध्यानचान्द स्टेडियामाव लाहार फाहार खालामदों। बबेखानि टकिय' अलिम्पिकनिफ्राय गासै मोन 7 मेडेल आवथायना लाबोनो हानाय गेलेगिरिफोरखौ दिनै बरायनाय हाबाफारियाव गोबांथार सुबुं थुबुर जानो हागौ। मिथिनो हानाय बादिब्ला फैगौ 11 आगस्त खालि सानसेनि हाबाफारि लानानै आसाम आरो गावनि आंगो जोनोम गामियाव फैगोन अलिम्पिक मेडेलिस्ट लाभलिना बरग'हाइया। बे समाव आसाम सोरखारा लाभलिनाखौ बरायगोन आरो मान बावगोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि हांख्रायहरनाय बादियै लाल किल्लायाव भारतनि उदांस्रि सान फालिनाय हाबाफारियाव लाभलिना बरग'हाइया बाहागो लागोन होननानै मिथिनो हादों।
दानिया बोथोरनि खौरां गाबोन मंगलबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन मंगलबार 10 आगस्ट खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आसाम आयेन आफाद जथुमनि लाइभ 12 जुलाइनिफ्राय आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुम्मा फैगौ आगस्ट दाननि 13 अक्ट'हालागै जथुमनो लानाय आसाम आयेन आफादनि गासै हाबाफारिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजना लाइभ फोसावगोन। मुंख'नो गोनांदि बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ केबल लोगोसे इउटिउबआव आरो गुबुन गुबुन बिजोङाव टेलिकास्ट खालामनाय जायो। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आसाम आयेन आफाद जथुमनि लाइभ 12 जुलाइनिफ्राय आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुम्मा फैगौ आगस्ट दाननि 13 अक्ट'हालागै जथुमनो लानाय आसाम आयेन आफादनि गासै हाबाफारिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजना लाइभ फोसावगोन। मुंख'नो गोनांदि बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ केबल लोगोसे इउटिउब आरो गुबुन गुबुन बिजोङाव टेलिकास्ट खालामनाय जायो।